who are you? Who are you, laodum? नों सोर? दिनै जोंनि बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइखौ बेबायदि नोङो माबायाव बाहायनो? Immediate, you should have to apology immediately. Immediate नोङो apology बिनांगौ, माफ बिनांगौ बे. कुदुमनि सावगारि आर'नाइयाव आङो बानायनो होदोंमोन किन्तु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन बर' माहारि आफादफोरनिसिम दाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिति लाना फोसावबाय थानांला दिनैनि बे चेप्टारखौ बन्द खालामनांगौ आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय। हेल' लोगोफोर नैबे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै मिथिखाबाय दाथ' गोबां भाइराल जागासिनो दंमोन नङा होमबा गेमस्रि आरो एबारनि बे मोनसे सिम्बल होनायनि बिनि सायाव बिराद कन्ट्रभार्सि सोलिबाय दंमोन नङा होमबा बिनि सायाव दा मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरोना नोंथांमोननिसिम नोंथांमोनाथ' इन्ट्र भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दा माने आदा लावदुमा माने निमाहा बिफैबाय आरोना भिडिअनि गेजेराव नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुलनायबासो मिथिनानै मोनगोन आरोना आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो सोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो कमेन्ट खालामनानै खिथाहर आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों बेखौबो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रोदो आदा लावदुमा मा बुंदों नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। गिबियावनो नोंथांनि चेनेलनि नायगिरिखौ गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा CM सारा जोंनि मानासाव फैदोंमोन बेहाय आङो मोनसे कुदुमनि सावगारि आर'नाइयाव आङो बानायनो होदोंमोन किन्तु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन कुदुम बिबारा बारसे नेशनेल फ्लावारखाय आं इयाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिति लाना फोसावबाय थानांला दिनैनि बे चेप्टारखौ बन्द खालामनांगौ आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिकचार लानानै बेखौ गावगाय स्टेटास होदोंमोन आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव जितु जों सानैबो थांदों बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया आं बेखौ खुनु राजनिति सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो माबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द खालामो आं बेखौनो गुरै खावलायहरबाय। खुलुमबाय बयखौबो आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया जाहैबाय थारमाने दा ससियेल मिडियायाव जिहेतु मोनसे माबाखौ लानानै लावदुम ना मा होनो मनिन बर' ना मा बे मोनसे आर'नाइखौ लानानै जे मोनसे बुस्थु भाइरेल जागासिनो थारमाने बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो दा खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि ट्रेडिशनेल आर'नाइ ट्रेडिशनेल जितु आर'नाइ थारमाने बे बुस्थुखौ लानानै जे दिनै मोनसे राजनिति बेलायाव जे बे बुस्थुखौ इउज खालामदों स' द्याट्स रियेलि आनएक्सेप्टेबल आरो बे बुस्थुआ बुहुत लाजिथाव मानो होनोबा जोङो आर'नाइखौ सासे मानसिखौ बा सोरखौबा जोङो अनार होनायाव बा सोरखौबा रिसपेक्ट बा सोरखौबा मान बावनायाव जों बाहायनाय जायो किन्तु बे आर'नाइखौ जुदि पार्टि लेभेलाव आरो पार्टि ग्राउन्डआव लाङोबा स' बिनिफ्राय बांसिन लाजिथाव आरो शेमफुल खुनु माबायानो गैला आरो मिथिबायना आरो बे बुस्थुखौ दिनै लावदुमा सोर हुइज लावदुम दिनै आर'नाइखौ लानानै बियो मोनसे पार्टि लेभेलाव दिनै CM सारखौ हिमन्त बिश्व शर्मा सारखौ दिनै बियो अनार हैदों थिग আছে जोंखौ बर' ट्रेडिशनेल आर'नाइ हिसाबै बिसोर अनार हैनो हायो किन्तु बेवहाय जे बिजेपिनि सिम्बलखौ लानानै मा हिसाबाव बियो दिनै CM सारखौ दिनै मानि थाखाय अनार हैखो मा हिसाबै बिनि डिजाइनारा सोर मानसिया भुलाव जाफ्लांनाय बुहुत खामानि थायो किन्तु कमन सेन्स होननाय बुस्थु थायो बे गैया नामा এইটো নাই নাকি লাউডুমৰ এইটো নাই নাকি नैबे गैया नामा दिनै कमन सेन्स होननाय बुस्थु गैया नामा मोनसे आर'नाइ मोनसे ट्रेडिशनेल मोनसे स्कार्फ बियो जायखौ जों अनार होयो मान बावो दिनै बे बुस्थुखौ दिनै CM सारखौ दिनै अनार होनायाव दिनै बिजेपिनि सिम्बल होनाया दिस इज आनएक्सेप्टेबल एन्ड हु आर इउ लावदुम नों सोर दिनै जोंनि बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइखौ बेबायदि नोङो
माबायाव बाहायनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो जुदि बियो आर'नाइनि भेलुखौ आर'नाइखौ जे जायगायाव इउज खालामो बेखौनो मिथियाबा दिनै मा समाजनि खामानि मावनो हागोन बियो मा समाजनि खामानि मावनो ओंखारदों আজি মই বিজেপি আমাৰ যিমান সকলো আমাৰ কৰ্মকৰ্তা আছে আৰু আমাৰ CM ছাৰক মই অনুৰোধ জনাওঁ মনিন যোৱাকালি না পৰহি আপোনাৰ তাতে গৈছিলে আপোনাক যে আৰ'নাই দি আপোনাক অনাৰ দিছিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰ'নাই অকল যদি আৰ'নাই দিলেহেঁতেন সেইটো আমাৰ একচেপ্টেবল হ'লেহেঁতেন কিন্তু আৰ'নাইৰ লগত যিটো বিজেপি চিম্বলটো তাতে যে এড কৰি দিলে আৰ'নাইৰ লগত যে বিজেপি চিম্বলটো এড কৰি দিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰু CM ছাৰ আপোনাক মই কওঁ এতিয়া মামা যে এনেকুৱা মানুহ মনিন বড়ো এনেকুৱা মানুহ যদি সামাজিক বা ছ'চিয়েল যিটো ছ'চিয়েলৰ কাৰণে যিটো মানে কোনো কমন চেঞ্চ নাই যে আৰ'নাই কোনটো জেগাত ইউজ কৰিব লাগে নালাগে সেইটো বস্তু যদি কমন চেঞ্চ নাই আৰু এনেকুৱা মানুহক আপুনি টিকেট দি পেলাই বিজেপিৰ মান সন্মানকো কোনোদিন নাখাবি CM ছাৰ যদি নিজৰ সমাজৰ কথাটো ভাবিব নোৱাৰে কমন চেঞ্চ যদি নাই এনেকুৱা মানুহ টিকেট দি পেলাই আপোনাৰ পাৰ্টিটো কোনো দিন হেৰি কৰিব নালাগে CM ছাৰ চ' দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল नोंसोर दिनै साननो हागौ दिनै ट्रेडिशनेलखौ जोङो सोरखौबा अनार होनायावसो बाहायो खिन्थु बेखौ पार्टि लेभेलाव माब्लाबाबो दालाबो बेखौ पार्टि लेभेलाव दालाबो जों बेखौ गनायनो हाया इमिडिएट you should have to apology immediately immediate नोङो apology बिनांगौ मा बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया थैबाबो जों गनायनो हाया immediate apology बिनांगौ नोङो मनिन थैंक यू बरिया जेम्सजों गारजानाय फिथा लावदुमनि गदाय हिन्जाव आंनि XYZW बरिया जोबोर मोजां जादों दे जोबोर मोजां जादों बे आइडियायाथ' गेमस्रि दैमारिनिसो नङा होमबा लावदुमनो आर'नाइयाव बिजेपिनि मोनसे सिम्बल लिरना होनाया मा नोंसोर मा बर' हारिखौ फाननो सानदों नामा नोंसोरलाय हा लाजिनो रोङैफोर मान सनमान गैयैफोर नोंसोरो लाजिनो रोङा बे बर'नि मोनसे सनमान गोनां आर'नाइखौ नोंसोरो मानो अपमान खालामदों फिथा लावदुम आरो जेम्सजों गारजानाय गेमस्रि नोंसोरथ' लाजिनो रोङा मानो बे बर'नि सनमान गोनां आर'नाइखौ मानो असनमान खालामदों नोंसोरो बबेनिफ्राय फैखो बे बर'नि आर'नाइयाव माब्लानिफ्राय फैखो बे बर'नि आर'नाइयाव पदम फुल बिजेपिनि सावगारिया नांगोलनिखौबो होदो बिदिब्ला ट्रेक्टरखौबो होदो इउपिपिएलनिखौ मिथिबाय नोंनि खर' लावदुमनि हौवानि खर' आरो नोंनि खर'खौबो होनानै लादो नोंसोर गावसोरनि गोसो बायदि सोलिबाय थाब्ला जागोन नामा मान सनमान रोंला नोंसोरो गावसोरथ' लाजिनो रोंखाया दा बर'नि एसेबां मान गोनां सनमान गोनां बे आर'नाइखौबो नोंसोरो बेबायदि खालामदों खर' एसेबो गैला नामा नोंस्रा खर'आव एसेबां गिदिर खुरां बुङो सम लानानै मानसिफोरखौ बुजायहरो नोंसोर लाजिया बिदि बर' समाजनि बर' ट्रेडिसननि बेफोर आर'नाइफोर अपमान खालामनो नाङा मिथिबाय लासिं सिं बोराय मांग्रां बुरै मांग्रां जालायनानैबो बे बर'नि आर'नाइया बेसेबां जि सनमान दङ मान दङ मिथियासै सोर फोरोंनाय नोंसोरनो बे बर'नि आर'नाइया पदम फुलनि सावगारिखौ एरनांगौ होननानै सोरनि गियान बेयो सोर बिगुरनि गियान नोंसोर सानैनिनो गियान दङ बेयाव गावसोरखौनो बिराद क्रिएटिभ माइन्डेड सानदों नामा लासिं सिंसो खालामदों बुरबकफोर नोंसोरो बर'नि बे मान गोनां सनमान गोनां आर'नाइखौ सोलायजोबदो नोंसोरनि गोसो बायदिनो खालामदो खोनासं गेमस्रि जेम्सजों गारजानाय फिथा लावदुम नोंसोरो लाजिनो रोङा बिदिनो था गावनि गोसो बायदि सोलि नाथाय बर'नि बे मान गोनां सनमान गोनां बिदि आर'नाइखौ नोंसोरो बिदि खालामनो नाङा निमाहा बिनांगोन नोंसोरो मिथिबाय निमाहा बिनांगोन गावसोरखौनो बिराद गियानि मोनदों नामा क्रिएटिभ माइन्डेड नै आंसो बानायनो हायो होननानै लासिं सिंसो बियो बर'नि थाखाय लासिं सिंसो जादों बियो गुबुन हारिखौ गावसोरनि फालियाव बा गावसोर कालसारनि बे फालिफोराव नुदों नामा नोङो पार्टिनि सावगारि पदम फुल होनाय बा गुबुन पार्टिनि सावगारि होनाय नुदों लाजियाखै बेबायदि मान गोनां सनमान गोनां बिदि बर'नि आर'नाइ जि आर'नाइया जोंनि बर' कालसारनि सिनायथिखौ होयो बुरबकफोर बेनिखायनो गारजादोंलै नोङो जेम्सजों गेमस्रि बेनिखायनो गारजादों नों जेम्सजों
निमाहा बिनांगौ बिसोरो मिथिबायना निमाहा बिथारनांगौ सोर एक्सन लायो नायथारनि जायफोरखौ हायो बिसोरखौसो थाब गोख्रै एक्सन लायोना नायथारनि सोर एक्सन लायो बिसोरखौ ना गिनानैसो थायो नामा बिसोर फिथा लावदुम आरो गेमस्रिखौ नायनि जोंबो गाज्रिजों सापर्ट खालामग्रा आरो मोजांजों सापर्ट खालामग्रा साबोसे दङ बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दाथ' नुखाजोब्बाय लावदुमा मा बुंखो बिदिब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट